दिनै जों थाखो 10 सानखान्थि फराय बिजाबनि आयदा 1 नंगुबै अनजिमाफोर दा बेनि 1.2 सोंनाय बिदांनि सायाव सावरायगोन। दा नोंथाङा नायलांदो। 1.2 सोंनाय बिदाङाव दङ मोनफ्रोमबो अनजिमाखौ बेनि रोदा सानजाबगिरिफोरनि मोनसे सानजाबगासै महरै फोरमाय। दा रोदा सानजाबगिरिया माखौ होनो? जेनेबा मोनसे अनजिमा जाय अनजिमाया से आरो गावल' थारमाने जाय अनजिमानि सानजाबगासैफोरा माने से आरो गावल' जों बेखौ मा होनो रोदा अनजिमा होननानै बुंनाय जायो। जेरै जेनेबा नै हमनानै ला जों नैखौ लाबाय, नैजों जों नैखौ बेयो मोनसे गावनि सानजाबगासै आरो मोनसे से जेनेबा 3 बेनाबो 3 सानजाब से जों बेखौल' मोनो। ओमफ्राय 1 सानजाब 3 1 सानजाब 2 जों बिदिल' मोनो। नाथाय 4निखौ नायो जों 4निखौ जों 4 सानजाब 1 4 2 सानजाब 2 4 1 सानजाब 4 4 दा जोंहा बेवहाय 1 2 आरो 4 दा बेवहाय जोंहा 4 आरो गावल' नङा 1 आरो गावल' नङा थारमाने बेवहाय 2 सानजाबगासै दंबावो। दा बेखायनो बे रोदा अनजिमा नङा। दा जोंनो नांगौ रोदा सानजाबगिरिफोरनि जोंहा रोदा सानजाबगिरिफोरनिल' जोङो मोनसे सानजाबगासै महरै फोरमायनांगौ। दा जोंहा अनजिमाया होनाय दं 140। दा जों बेखौ बोरै दिहुनगोन? 140खौ जों रानगोन। गिबियावनो जों 2जों रानगोन। 2जों रानोबा जों मा मोनगोन? 7 लाथिख' आरो जों बेखौ 2जों रानबावगोन मा मोनगोन जों 35। जिहेथु जोंना खिथुआव 5 दं बेखायनो जों बेखौ माजों रानगोन? 5जों रानगोन। जों 5 सानजाब 7 35। अब्ला जोंना रोदा सानजाबगिरिफोरा मा जाहैगोन? 2 सानजाब 2 सानजाब 5 सानजाब 7। दा नैबे 7आबो से आरो गावल' सानजाबगासै दं बेनाबो। नैबेनाबो से आरो गावल', बेनाबो से आरो गावल'। दा जों बेखौ फिननाय बिदाङाव मारै लिरगोन? 2 जिहेतु जोंना मोननै जों मोननैखौ जों मा लिरनो हायो? स्केयार लिरनो हायो 5 × 7। अब्ला नोंथाङा सोंनाय बेबायदिखौ खाथियाव लिरदो। ओमफ्राय फिननायखौ जों नैबिदि लिरनानै लादो। जेरै नैबाव होदों 140 रोजा सानजाबगासै नालाय जोंना जों बेबायदि महराव लिरनांगोन। गिबियाव जों बेखौ लिरग्रोनांगोन आरो उनावहाय बिनि सानजाबगासैफोरखौ जों लिरनानै होनांगोन। थिग बेबायदिनो जोंना 300 नैबे 3 नाम्बारनि बेवहाय नाय 3,825 दा बेवहाय जों बेखौ बेबायदि महराव लिरनो हायो। बेबायदि राननानै दा बे आद्रा थानायखौ बानायनानै नायबानो जाबाय। दा जों फैबाय सोंनाय बिदां 1.2निनो गुबुन मोनसे सोंथि। बेवहाय सोंथियाव दङ गाहायनि रग' अनजिमा जराफोरनि एलसिएम आरो एचसिएफखौ दिहुन आरो थार नायफोरथि एलसिएम सानजाब एचसिएफ मोननै अनजिमानि सानजाब समान मोननै अनजिमानि सानजाबगासै। थारमाने बेवहाय अनजिमा होनाय दङ जेन'बा 1 नाम्बाराव 26 आरो 91। दा बेवहाय जों बिनि रोदा सानजाबगिरिफोरखौ दिहुननो नांगोन। दा रोदा सानजाबगिरिफोरखौ दिहुनोबा जोंहा मारै दिहुनोमोनलाय? जोंहा रानबाय 26खौ 2जों 1 3 13। दा बेथ' रानजाला। 13आबो मोनसे रोदा, 2आबो मोनसे रोदा आरो जों मोनसे 91 दं। जिहेथु 91 उनावहाय 1 दं जोंना बेखौ जों फार्स्टआव माजों नायग्रोनांगोन जों? जेनेबा जोंना 3 सानजाब 7 21 जायो नालाय जों 3जों नायग्रोनांगोन। 3जों नायोबा बे जाया। बेनि उनावहाय जों माजों नायनांगोन? अब्ला जों बेखौ 7जों नायसै। 7जों नायोब्ला जोंना मा जाहैगोन? 7 सानजाब 1 7 ओमफ्राय 2 आद्रा थाबाय 21 13। होमबा बेना मा? बेबो रोदा नालाय जों बेखौ मारै लिरनो हायो? 26 सानजाब 26 समान 2 सानजाब 13 91 समान 2 सानजाब 13। जों बिदि लिरनानै लाग्रोगोन। दा बेवहाय जोंहा एचसिएफआ जों बिनिफ्राय बोरै दिहुनगोन? दा एचसिएफआ जाहैबाय नैबे जाय रोदा सानजाबगासैया माने मोननैबो अनजिमायाव दङ। थारमाने बेयो आगोसार, बेयो गोरोबनाय, अब्ला बेनो जोंना एचसिएफ।
बिदिब्ला जोंना ओइस-सेपआ मा 13। थिग बेबायदिनो एबार मोनसेया दाना जोंना एलसिएम दिहुननांगौ। एलसिएम दिहुनोब्ला जोंना अब्ला मारैजाय दिहुननांगोन जों जिहेतु नैबेना 7 2 दङ आरो जों बे जेनेबा जोंना आ गोसारखौ जों मोनसेल' लागोन। गिबियाव जों बेखौ लागोनसै 7 बिनि उनावहाय जों आ गोसारखौ मोनसे लागोन। अब्ला जोंना बिनि सानजाबगासेया बेसेबां जाहैगोन 182। दा नैबे एलसिएमआ जों बिदि दिहुनो। दा एलसिएम दिहुननायनि नैबे जाहैबाय जोंना एलसिएम ओइस-सेप। दा जोंना बेवहाय एलसिएम आरो ओइस-सेपखौ मोनबाय आरो बेयाव थारनायफोर दि होननानै बुंदों मोननै एलसिएम सानजाब ओइस-सेप थारमाने नैबे 13 सानजाब 182 समान समान जोंना मा जानांगोन 26 सानजाब 91 जानांगोन। अब्ला जों बेखौ माबोरै नायफेरगोन जोंहा बिदि लिरनानै लाग्रोबाय जों गिबियावहायनो जों नैबे होनाय अनजिमानि रोदा सानजाबगिरिफोरखौ दिहुननानै लानांगोन आरो जों बेबायदि लिरनानै लानांगोन। बिनि उनावहाय जों ओइस-सेपखौ लिरदो एलसिएमखौ लिरदो मारै दिहुनो आं दासो खिथाखाबाय नैबेहाय। आरो बिनि उनावहाय जोंना दाना मा नायफिननांगौ होनना बुंदों मोननै अनजिमानि सानजाबगासैया समान समान एलसिएम आरो ओइस-सेपनि सानजाबगासैनि समान जानांगौ होनना बुंदों। अब्ला जोङो मा खालामगोन मोननै अनजिमानि सानजाबगासै दिहुनगोन। दा मोननै अनजिमाया जोंना 26 आरो 91। अब्ला जों बेखौ सानजाबगासै दिहुनबाय जोंना 2362 मोनबाय जों। आरो बेबायदिनो ओइस-सेप आरो एलसिएमनि सानजाबगासैखौ जों दिहुनोबा जोंना मा मोनगोन जों थिग बेबायदिनो 2362 मोनगोन। बिदिब्ला एलसिएम इनटु ओइस-सेप मोननै अनजिमानि सानजाबगासै। दा जों बेबायदि लिरनो नांगोन। अब्ला एग्जाम्पलनि गेजेरजों बे सोंथिनि सेथिखौ बुजायनाय जाबाय। दा आद्राखौहाय नों लिरनानै लादो। दा सोंनाय बिदां 1.2निनो गुबुन मोनसे सोंथि। दा सोंथि 3 नम्बराव दं रोदा सानजाबगिरि आदब बाहायनानै गाहायाव होनाय रग' अनजिमाफोरनि एलसिएम आरो ओइस-सेप दिहुन। सोंनायाव दं सेथियाव 12, 15 आरो 21, नैथियाव 17, 23 आरो 29, थामथियाव 8, 9 आरो 25। दा जों बेवहाय 1 नम्बर सोंनायखौ नायग्रोनि। दा जोङो रोदा सानजाबगिरि दिहुननांगौबा जोंहा माबायदि दिहुननानै लानांगौ होनदों नै 12नि रोदा सानजाबगिरिखौ जों माबायदि दिहुनबाय एसे सिगाङावसो फोरोंखाबोदों रोदा सानजाबगिरिखौ माबोरै दिहुननांगौ। बिदिब्ला 2 स्कुवेर इनटु 3 जिहेतु 4 इनटु 3 जोंना मा 12 जायोना। ओमफ्राय 4खौ जोङो 2 स्कुवेराव लिरनो हायो मानोना जोंना रोदा नांगौ नालाय 4आथ' रोदा नङा ओंखायनो जों 4खौ होनो हाया। दा 15 इक्वल टु 3 इनटु 5 21 3 इनटु 7। दा बेवहाय जोंना कमन जायनाखि जोंना बेवहाय नैबे सानजाबगिरिफोरावहाय अबे गोरोबो होनबा जोंना 3आ गोरोबो। बेखायनो जोंना ओइस-सेपआ मा जागोन जोंना 3। एलसिएमआ मा जागोन जोंना 2 स्कुवेर इनटु 5 इनटु 7। दा जोंना कमन लास्टआव जों कमनखौ होगोन 3। अब्ला बिनि सानजाबगासैयानो जोंना एलसिएम जाबाय 420। थिग बेबायदिनो नैबे 2 नाम्बारनि 17 मोनसे रोदाखा गावनो। अब्ला बेहा 1 आरो गावनि अनगा गुबुन सानजाबगासै गैया। अब्ला बेना 1 इनटु 17। थिग बेबायदिनो 23आबो रोदा 29आबो रोदा। अब्ला जोंना बेबायदि जागोन 1 इनटु 23 1 इनटु 29। बिदिब्ला जोंना ओइस-सेपआ बेवहाय मा जायो अनलि 1आ मोनसेयाल' जोंना गोरोबनाय। बेनिखायनो जों बेखौ मा होयो 1। अब्ला मोनथिनानै लादो मोनफ्रोमबो रोदा अनजिमा थानाय जेन'बा बेफोरबायदि रोदा अनजिमा थानाय बिनि जुदि जों ओइस-सेप दिहुननांगौबा जोंना मा अलवेज 1 जागोन जेब्लायबो 1 जागोन। मानो बेखौ जोंहा 1 नाम्बार सोंनायावबो फैनो हागौ बे रोदा जेनेबा मोननै मोनथाम रोदा सानजाबगिरि होनाय थानानै दा बिनि जोंहा ओइस-सेपआ मा होनाय। अब्ला जों डाइरेक्ट 1 होनो हाबाय दिहुनना होसिया। आरो एलसिएमआ जाहैबाय बे अनजिमाफोरनि सानजाबगासै बे गासैखौबो जों सानजाबबानो जोंहा एलसिएमखौ मोनगोन। जे सेयाथ' जों 1जों जायखौ सानजाबो बेनि मोनो नालाय जोंना सेया कमन। ओमफ्राय बिनि उनावहाय जों बेखौ सानजाबबाय दा बिदि मोनबाय। थिग बेबायदिनो बेवहायबो नाय जोंहा बिनि रोदा दिहुनोबा जोंना 2 किउब जाहैगोन बियो 3 किउब जाहैगोन बियो नैबे 5 किउब जाहैगोन। दा बेवहाय जोंना मोनसेबो कमन गैया। जोंना बेबो जोंना मा जाहैगोन 1 जाहैगोन बेनाबो ओइस-सेपआ। आरो जोंना बै मोननाय जेनेबा रोदा नैबेनि रोदानि सानजाबगासैयानो जोंना जाहैगोन मा एलसिएम। अब्ला नोंथाङा बेखौ बानायनायनानै नायदो।
सोंथि बिदांनि उननि सोंनायफोरखौ 4, 5, 6 आरो 7 सोंनायफोरखौ जों उननि भिडिअआव सावरायगोन।